खुलुमबाय आरोबाव गिबियावनो आंनि P3P ब्लग चेनेलावहाय नोंथांमोन बयखौबो बरायग्रोनानै लाग्रोनाय जाबाय रायजो राजा नोंथांमोन आसा खालामो भिडिअखौहाय जोबजासे नायलांगोन होननानै स' लोगोफोर दिनैनि भिडिअआनो जाहैबाय जोंनि दानि इन्टार 6 सिडुल फुटबल मेट्सनि सोमोन्दै आं माखासे भिडिअ लाबोनो सानदों दिनै नैबे मोनजि काउन्सिलखौ लानानै जे फुटबल मेट्स बानायदोंमोन बेखौहाय मेगन सानायखौहाय जों नुनो मोनो रायजोफोर आं सिगांनिफ्रायनो सानखादोंमोन दानि माखासे एगेन्स्ट पार्टिफ्रा दानि गेलेबाय थानाय फुटबल मेट्सखौहाय माबा नङा माबा मोनसे बुंखागोन होननानै थिग दिनै जोङो नुनो मोनबाय सासे दावराय मोख्रेबा खोथा बुंनायखौहाय बिथाङा बुंदों थांनाय समफोरावहाय बै क'क्राझाराव गेलेनाय माखासे फुटबल मेट्स जि गेलेदों बे जायगाखौहाय दावराय मोख्रेबासो बानायदोंमोन होननानै स' बानायदोंना बानायाखै बै समावथ' जोंबो उन्दैमोन आंबो गोरलै सममोन बुजिस'वामोन मिथिस्लाबामोन जुदि दावराय मोख्रेबा बानायदोंमोनब्ला बै क'क्राझारनि थिथागुरियाव थानाय साइ SSD फुटबल स्टेडियामावहाय दावराय मोख्रेबनि माखासे सिन थागौमोन नाथाय बेवहाय जेबो सिन गैया बे फुटबल स्टेडियामा जेरै बानायदों ओरैनो लांख्रां फांग्रां गांग्रांग्रां जानांगौ बे फुटबल स्टेडियामाखौहाय दावराय मोख्रेबा मोसौ बाथा मोसौ खानोसो बानायदोंमोन लोगोफोर दिनै दावराय मोख्रेबा बुंगासिनो दङ आङो BPF नागारबाय होननानै स' BPF नागारबायब्ला नोंथाङा ओरैबो थाङा दिन्दांदां जानानै दङ नङा होनबा स' लोगोफोर आं सानो दिनै दावराय मोख्रेबा आं UPPL आव हाबनोसै होननानै बुंनोल' बाखि मानो होनोब्ला बियो UPPLखौहाय जोबथा बक्सिबो थाबाय UPPLनि एगेन्स्टआ नाथाय दिनै गाबोन UPPLखौ माखासे बिखायावहाय बजबना लानोसै बायदिखौहाय जोङो नुनो मोनदों बिथाङा दिनै UPPL आव हाबनोसै होननानै बुङोब्ला बिनि गन्थङानो ससे जनानै थांगोन रायजो राजा नोंथांमोन सिगांहाय BPFआ इसिबां बोसोर सरखार सालायनानैहाय स्पर्ट्स गेलेगिरिफोरखौहाय मदद खालामाखै फुटबल प्लेयार्सफोरखौहाय मदद खालामाखै फुटबल मेचआवहाय थाइसेबो रां गाराखै नाथाय बै दैजिं बायदि फेस्टिभेलावहाय गुबुन रायजोनि मानसि लाबोनानैहाय क्रर थाखा बाहायनायखौ जों नुनो मोनदों हाजार मानसि थैब्रंनायखौहाय जों नुनो मोनदों स' बै दैजिं फेस्टिभेलावहाय मानसि थैस्लाय गुबुन मानसिनो हरस्लाय दिनैनि समावहाय नैबे जाय फुटबल टीमफोर जायफ्रा फुटबल गेलेयो बर' हारिनि लाइमोनफ्रा फुटबल प्लेयार्सफोर आरो माखासे बक्सिंफोर बिसोरखौहाय मदद होनाया साबसिन नङामोन दिनै बर' हारिनि फुटबल मेचआ जोबनानै थांनायनि लामायाव दंसिमोन नाथाय बेखौ नोजोर बोनानै दानि गभर्नमेन्ट सोलिबाय थानाय UPPLआ ओरैबायदि मोजां लामा दिन्थिनानै होनायखौ जों नुनो मोनदों अब्ला मा UPPLआ गाज्रि खामानि मावदों नामा सिगांनि सरकारा न'आव थानो हायि आर्मि पुलिसफोरजोंहाय होसोजानाय बेफोरबायदिखौहाय खालामबोनायखौसो जों नुनो मोनदों बल जोफुनाय मानि खारनांगौमोन सिगांहाय गामि गेजेरावहाय बलखौ सिनो जोनो हायामोन पुलिस थाङोमोन हमग्लुंबायोमोन नाथाय दिनैनि दिनावथ' जोङो गाजा गोमजा रंजा बाजा मोसानानैहाय फुटबल मेचखौहाय नायनो हादों बेसेबांबा समायना रमायना स' बिसोरखौ नायनानैनो दिनै UPPLनि मावनायखौ नायनानैनो BPFआ मेगन साबाय आरो नोंथांमोननोहाय आं नैबे सासे मानसिखौहाय खोन्थाबावनोसै बिनो जाहैबाय आगोलनि बारग' मा होननानै बुङो बारग' सरखार सिगांनि सरखार हाग्रानि मिनिस्टार कमला रानी ब्रह्म बिथाङा मा राव बाहायखो रायजोफोर
आं बेखौहाय आबैसो होनसिगोन मानो होनब्ला बियो बैसोआ बुरै बैसो जाबाय दिनैहाय गुबुननि साव लानो बिहा सम गैलिया स' आबै प्रमेला रानि ब्रह्मआ गावबागाव स्रि थादो दिनैनि सोलिबाय थानाय सरखारजों सिगांनि बिपिएफजों मोनसेबो रुजुजाया स्पिचआवनो होन लेंगुवेजआवनो होन नलेजआवनो होन एजुकेसनावनो होन मोनफ्रोमबो बिथिङाव सिगांनि गभर्नमेन्टआ रुजुजाया रायजो राजा नोंथांमोन सिगांनि जुगा नैबे आसि बिमायावहाय खालि होनानै गुफुर खाथायाव दाब्ले थुनायनि जुगमोन नाथाय दानि जुगा नैबेनि जुग सिगांनि जुगा अस्त्रजों नांनायनि जुगमोन नाथाय दानि जुगा मेलेमजों नांनायनि जुग अब्ला बिपिएफजों इउपिपिएलजों बेसेबां फाराग दङ जायफ्रा बिपिएफखौ मोजां मोनो बिसोरो गासैबो हारिनि मोजां मोनग्रा नंखाया डेभेलपखौ सानग्राबो नंखाया होननानै सानखायो आरोबाव सासे मानसिखौ दिन्थिबावनो सानदों लोगोफोर नैबेनो जाहैबाय इउपिपिएल सासे दैदेनगिरि बर' हारिनि सासे नेता सिएम प्रमद बर' सारखौहाय बेसेबां बखिदों बिनि नोजोराव मा नुखो बियो उदैयानो देथों मोदोमानो देथों बे गावनियो नोंहा मा बुंनो दरखार दङ नोंलाय सोर नोंनि बुंनाया फंसेबो रज'आबो आरो बिनियावहाय सहैनायबो नङा स' लोगोफोर आं सानाखैमोन जे जोंनि बर' हारिनि गेजेरावहाय इसिबां जाम्बा लंग बुरबक खिनि एम्फौ दैखरनि एम्बु मानसि थायो बबे जायगानिफ्राय नोंथाङा गुबुन जायगायाव फैनानै नायफै नोंनि बिटिआरआ बेसेबां डेभेलप आरो आसामा बेसेबां डेभेलप गुबुन स्टेटआ बेसेबां डेभेलप माखासे मानसिफ्रा बुंनो थांदों दिनैहाय इउपिपिएलखौहाय बोसोरनैयावनो निउजिलेन्ड बायदि बानायगोन होननानैहाय खोथा ओंखारनायखौहाय जों नुनो मोनदों अरे बाबा आप लोग क्या सोच रहा है दिनैसिम इन्डियानो उदांस्रि जानानै निउजिलेन्डफोर बायदि बानायनो हायाखै अब्ला नोंनि बिटिआरआलाय माथो बिटिआरआ दिनैसिम स्टेटआ मोनाखै आसामनि सिङावसो दङ नोंसोर बायदि बेफोरबायदि एना एनि गावजों गाव नांज्लाय खमज्लाय जालायोबालाय बबेयावथो नोंलाय स्टेट मोनगोन इन्डिया गभर्नमेन्टआ जोंनि बर' हारिखौहाय नायनानैनो सिनायो अब्ला जोङो माबोरै स्टेट मोनो रायजो राजा नोंथांमोन आं भिडिअखौहाय बेयावनो दोनथ'नो सानबाय भिडिअआ गोलाव जाबाय भिडिअखौ हाजासे शेयार खालामनानै हो लाइक कमेन्ट साबस्क्राइब खालामनानै हो जायफ्रा आंनि भिडिअखौ नायो बिथांमोनखौ हाजासे रोजा रोजा साबायखर थाबाय आरो जायफ्रा नायनो गोसो गैया दानाय साबस्क्राइबबो दा खालाम नांगौला आनसाबस्क्राइब खालामनानैहाय गेजेर ससेनिफ्रायनो स्किप खालामनानै दोन गाइस I don't care about that no problems स' लोगोफोर हामबायसै आसा खालामो नोंथांमोना जुदि गेरेन्थि नोंथांमोननि थाखाय जुदि गेरेन्थि जाबायब्ला निमाहा होगोन होननानै गोजोन्थों रायजोफोर जय बर' हारिनि